সংগঠন जिउं ताबो बर्तमान 31 मार्च 2020 नि परे चुंचिनि जानानै नंनानै कुनोसि पुरिखा ताबो 5 मास 6 मास चलो चिनि नखं हकं चुं बाहाय क्लाय चलितम चिनि अवस्था अबनि बागै चुं दिनै आगरतलानि मैदाना चुं मा अंखरका दिनै तानि बागै चुं अबहाय अंखा 5 मास चिनि विगत बाम सरकार जुनो इच्छा खालाय जुनो तुय शुक्लकर बथारका बरक ताबुको राजनीति खुंनानै बागै चिनि उगलग चिनि जानानै थांनानै लामानो बरक बादा दिनानै बागैनो बरक दिनै फिलो काम खाय दङ मिया जतिबो जुनो दिनैनि एमबिसिल फायना बागै बरक बादा रिजा जों एक्टिभिटी संगठननि शिक्षक शिक्षिका चिनि एकटाइ नांगौ ताबुक जों थांनानै बागै जों ताबुक चिनि चामुं नांगौ कर्मसंस्थान नांगौ बे कर्मसंस्थाननि बागै जों विगत 2018 निर्वाचन आगे जों फिलो मा अंखरका अबनि बागै जोंनि बर्तमान राष्ट्रवादी सरकार माननीय विप्लव देवनि नेतृत्वे जे राष्ट्रवादी सरकार ताबो प्रतिष्ठानका चिनि एडुकेशन मिनिस्टर माननीय चिनि श्रद्धेय आदरणीय शिक्षा मंत्री रतनलाल नाथ सार जोंनि खानि हामजांमाबाय चिनि भिक्टिम परिवारनो बासिरिनानै बागै एकटा कर्मसंस्थान खुलायजाखा कर्मसंस्थान माननानै बागै सरकार 22 तारिख जे किछु विबृति प्रेस मिट दिखा अबनि परेब चिनि किछु राजनैतिक विगत बाम सरकार जतै सादि बरं चुन बुथारै कारांखा ताबो चुं थांनानै लामानि बागै चुं लामा अंखरना नांखा ताबो बरक चुन राजनीति थुंनानै बागै ताबो बरक बरंनि बरक चिनि उपलग फनांगै प्रत्येकटा कर्मसूचि न बन्द खायनानै बागै हुमकिमूलक फुल खायो नग नग थांखा जात ताबो जों इमन प्रतिबाद खायो जों अबनो हामदे चिनि माइ नांगौ माइ बर्तमान राष्ट्रवादी सरकारनो चुं टुबुखा ताबुक जे विकल्प कर्मसंस्थान ग्रुप सी ग्रुप दे ताबुक समबाय माइचानासि कुरि चिन्थानि जों बाहाय खलै तंनाय जे कर्मसंस्थान जासा विकल्प खानांगौ जों अबनो चुं ग्रहण खायनाय अबनि बागै चुं तिनि विगत बाम सरकारनि जत चिनि चाकरी चानाय चिनि जीवन नष्ट खानाय नेतृत्वनि विरुद्ध चिनि चुं धिक्कार मिसिनि बागै चुं तिनि कुथुम लाइथार जतननो चुं पाइखा चिनि प्रत्येक विक्टिम परिवार जारा जारा चानानि नंनानि नांगौ चुं ताबुक लांमा थाकतुइ थागैसि तंखा ताबुक अबनि मध्य 65 जना थुइ थाका तारपरेबो किछु कतिपय शिक्षक ताबुको अबनो बुझिया ए एक्टिभिटी संगठन राजनीति थुंना बागै अनेक फेसबुक सोशल साइट सुयै दङ बरं अब जों दिक्का जानांगौ ताबुको समय दंख जों ताबुक थांनानै थाखाय बर्तमान राष्ट्रवादी सरकारनि खानिनो जों थाना नांनाय अबनि बागै नरंग ताबुको कयहर समय दंख जोंबाय फाय मालिक जोंबाय फाय योगदान खायबारे चिनि जों राजनीति नाया जों पद नाया जों जानानै थांनानै लामासि नायो जतननो हामबाय ताबुक जों चिनि किछु परे चिनि मिसिल जों सुरु खालायनाय चिनि मिडिया बायरंनो जों हामबाय याफारो